एबसुनि सुबुं सांग्रांथि रेलीखौ सोंखारिनाय माखासे सुबुंफोरनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। एबसुआ हारिखौ सांग्रां खालामनो सिगांनि बादिनो दासान्दि समाज सुबुं सांग्रांथिनि थाखाय मटरसाइकेल रेली हाबाफारि लानाय जादों। गुबुन गुबुन समाजारि जेंनानि आयदाखौ लानानै आसाम नाङैनो एबसुआ मटरसाइकेल हानजा सुरनो थांखि लादों आरो थांखि लानाय बादियै गुबुन गुबुन जिल्लायाव सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लायावबो रेली हाबाफारि लानाय जादों। नाथाय एबसुनि बेबायदि रेली लानायखौ माखासे सुबुंफोरा नायनो हायाखै। सोरखौबा बे रेलीनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों फिनजाथाय होदों। दिपेन बर'आ बुंदों, सोंखारिग्रा सुबुंफोरा जेबो मावा, खालि दावराव खालामो। मुङा जेरै मानसिनि खामानियाबो एरै आरो बेबायदि मानसिफोरजों समाजा माब्लाबाबो लाब जाया। बेबायदिनो थोंजोङै गोख्रों फिनजाथाय होफिनदों दिपेन बर'आ। एबसुआ कुनु पलिटिकल पार्टी नङा, एबसुआ कुनु माने सरकार नङा, एबसुआ माहारिनि आफाद, एबसुआ फरायसा आफाद आरो नोंथांमोननि आफाद। नोंथांमोना जि बुङो एबसुआ मावलांगोन। बेयाव सोरबाया माबा माबि बुंदों, साइकेल रेली बाइक रेलीया नाटकसो ड्रामासो, सोरबाया माने बाख्नायदों। दिनै बिपिएफनि मानसियाबो बाख्नायदों। आं नुदों जे आगोलनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों, हा हुखौ लानानै बे माने दायना दायनि जौ जुवाखौ लानानै मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे केसेसफोरखौ लानानै हाबा जानायानो हाबा जानायजों खारलांनाय बिदिबो गोबां जादों। दायो केसेस जोंनियाव गोबां रिपर्ट फैदों। बेफोरखौ लानानै जे हाबा मावदों बे बिराद मोजां जादों होननानै बिथाङा बाख्नायदों। खिन्थु माखासे दङ माने बिसोरो मेन अफ कनफिउज, नङा होमबा? सोरबा दावराव देख्रेब नार्जारिनो हि इज ए मेन अफ कनफिउज। बियो मा दङ मा गैया मिथिया, मेन अफ नयस। बिनिखायनो नामा जेरै खामानियाबो एरै। थारमाने बियो मा मावगोन, मा मावनो थांदों आरो भबिष्यताव मा मावगोन बिनि कुनु माने बेहा बेबायदि सिन्ता गैया। आरो माने सोरबा जौ जुवा अफ्रि माबा माबि नाम लानानै बखिगासिनो दङ। दिनै आंहा बिनि सायाव कुनु बाजानाय गैया। आरो नामा जेरै खामानियाबो एरै। आरो बे मानसिफोरजों हारिनि माने जेंनाया समाधान जाया। बिसोर जाबाय मेन अफ नयस, दावराव खालामग्रा मानसि, मेन अफ कनफिउज। बिसोर जाबाय जेब्लाबो कनफिउजआव थायो, माहारि गावस्रानायनि खोथा बुङो, माहारि इउनिटिनि, माहारि खौसेथिनि आरो सान्तिनि बाथ्राखौ बिसोर मालाबा बुंफेराखै। दा बेखायनो जायफोरा जोंखौ क्रिटिसाइज खालामदों, आङो बेखौनो बुंगोन, जायफोरा जोंखौ रायनानै इउटिउब चेनेल सालायनानै फैसा खामायदों, बिसोरो फैसा खामायबाय थाथों, आंहा बेयाव ब्लेसिंस थागोन। खिन्थु माहारि डिभिजननि बाथ्रा बुंब्ला आं बेखौ मालाबाबो मानिनाय नङा आरो बेखौ गनायना लानाय नङा। आरो जोङो कुनु कमप्रमाइजआव गैया आरो माहारिनि सार्थआव कुनु एजेन्डाखौ लानानै जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। दा बेखायनो मानगोनां रायजो राजाखौ आङो बयखौबो धन्यबाद होबाय। आरो बे पबित्र गोथार गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थावनिनिफ्राय जागायनाय दिनैनि बे सुबुं सांग्रांथि बाइक रेलीया 100% साक्सेसफुल जागोन आरो नोंथांमोननि समर्थनखौ जों मोनबाय होननानै फोथायबाय। आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर। लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।